लोगोफोर नोंथांमोना दिनै फुंनिफ्रायनो मोनसे निउसखौ नुगासिनो थादों आरो बे निउसआ जाहैबाय सुनामिजों रिलेटेड। माने दिनै फुङावनो रासियानि मोनसे जायगा पेट्र'पेब्लस कामचाटस्की, डेट मिन्स रासियानि बियो सानजाहा खोला होनजागोन आरो सानजा खोला एकदम प्रशान्त लैथोमानि खाथियाव बे मोनसे पेनिनसुला कामचाटका पेनिनसुला होनना बुङो। बिनि खाथि खाला बे जि पेट्र'पेब्लस कामचाटस्की जि सिटी बिनि इसे 100-150 किलोमिटार गोजानाव एपिसेन्टार होनना बुंदों। बेहाय माने लैथोआव आरो लैथोआव सोमजिदों मोनसे गिलु बालु बांग्रिं मावदों आरो बे बांग्रिंनि जि रिक्टार स्केलाव मेग्निट्युडा 8.8 मायाव रिक्टार स्केलाव मेग्निट्युडा 8.8 जितु बांग्रिं बे बांग्रिमा मोस्ट पावरफुल बांग्रिमनि सिरिसाव गोलैयो। बुहुमाव दासिम बहुत गोदो गोदायनि बाथ्राखौ बुङाखै आङो, दासिम मानसिया जि समनिफ्राय बांग्रिमखौ सुदों बै समनिफ्राय बांग्रिम सुनो हानायनिफ्राय दासिम बयनिख्रुइ पावरफुलसिन बांग्रिङा जाबाय 9.5। बबेखानि बुहुमाव बिनिख्रुइबो बांसिन मेग्निट्युडनि बांग्रिं फैफेरबाय, नाथाय दासिम जोङो मडार्न समाव फैनाया 9.5। 2004 मायथाइनि बांग्रिंखौ नोंथांमोना मिथिगौ, जेराव बहुत लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन। जेराव सुनामि जोनोम जादों इन्डोनेसियानि सुमात्रा आइलेन्डआव बांग्रिं मावदोंमोन ना 9 रिक्टार स्केलनि। इन्डोनेसियाव हारसिंनो बहुत लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन। बिराद भयंकर सुनामिमोन बेयो, बेनिख्रुइ बांसिन पावारफुल मेग्निट्युडमोन। बबेखानि 7 निफ्रायनो बहुत पावारफुल जायो बांग्रिमा आरो बे जाबाय 8.8। बे भेरि भेरि पावारफुल। दासिम बुहुमनि 30 हादराव 30 हादराव सुनामि एलार्ट जारि खालामदों। आमेरिका जेसेबां प्रशान्त लैथोमाव थानाय जेसेबां हादर दङ आरो बे बांग्रिमा फैनाय जिखिनि जायगा बेखिनि जायगाखौ होनना बुङो रिं अफ फायार होनना बुङो। रिं अफ फायार बैखिनि ओनसोलाव बुहुमनि 90% बांग्रिमा जायो बै रिं अफ फायार प्रशान्त लैथोमा। ओरैहाय आमेरिका थाबाय, ओरैहाय रासिया, चीन, जापान थाबाय, ओरैहाय निउजिलेन्ड, अस्ट्रेलिया थाबाय। बेखिनियाव जि प्रशान्त लैथोमा जि एरिया बैखिनिखौ रिं अफ फायार होनना बुङो आरो बैखिनियावनो बुहुमनि बयनिख्रुइ बांसिन बांग्रिमा फैयो। बबेखानि बांग्रिम जनाव जोंनि आसाम इन्डियानि नर्थ इस्ट पार्टआव दङ, बांग्रिमनि पावारफुल जनावनो दङ। बेनिखायनो जोंनियावबो बेबायदि बांग्रिम जानाय नङा बेबायदिखौ नोंथाङा दा सान। जाबायदि जोंनि आसामाव नन स्टप बांग्रिमानो फैबाय थायो, सानफ्रोम फैयो होनबाबो गोरोन्थि जाया, फिसा फिसा फैबायानो थायो, नाथाय माब्लाबा गेदेरबो फैनो हागौ। बबेखानि बे जि सुनामिनि एलार्ट जारि खालामदों बेहाय सुनामिया फिसा फिसा रासियानि खायसे खायसे जायगायाव जेरै कामचाटका पेनिनसुलायाव मा 3 निफ्राय 5 मिटार गोजौ सुनामिया मा दहाय फुङावनो हिट खालामदों। नाथाय आसल जि सुनामि बेयो प्राय 24 घन्टानि उनावसो फैनो हागौ। डेट मिन्स गाबोनहालागै भयंकर सुनामि जानो हागौ, खारन लैथोनिफ्राय वेभआ मोनफैनायाव एसे सम लायो आरो बै सफैनायालागै मा जानो हागौ एसे गावखौ बासायनो थाखाय मानसिफ्रा गोजौ गोजौ जायगायाव थांनो हायो। नोंथांमोना निउसाव नुबाय थादों जानांगौ मानसिफ्रा माबायदि बिल्डिंसाव गाखोदों। ओरैहाय जि हावाइ दिप गोबा ना, हावाइ आइलेन्ड होनना बुङो, बै हावाइ दिपआवबो बहुत माने सुनामिया सौग्रावनायनि बाथ्रा खोनानो मोन्दों। आरो जापाननि खायसे खायसे जायगायाव सुनामिया हिट खालामनाय खौरां ओंखारनानै फैदों। आरो फुकुशिमा दैजि पावार प्लान्ट 2010 मायथाइयाव जि सुनामि फैदोंमोन जापानाव, जेराव 15,000 मानसिया जिउ जोबदोंमोन। फुकुशिमा होननाय जि सिटि, बे फुकुशिमा सिटिखौ माने टटेलि डेस्ट्रय खालामदोंमोन बे सुनामिया। नोंथांमोना बिनि भिडिअखौ फुकुशिमा दैजि पावार प्लान्ट डेस्ट्रय जानाय जि सुनामि बे भिडिअखौ नायबा नोंथाङा इउटुबाव नुगोन माबायदि सिटिखौ बुखारनानै लांदोंमोन लैथोनि दैया। आरो बेवहाय 15,000 मानसिनि जिउ जोबदोंमोन, जेराव बे फुकुशिमा दैजि पावार प्लान्टआ डेस्ट्रय जादोंमोन। आरो बे जि फुकुशिमा दैजि पावार प्लान्ट बेवहायबो मा जानो हागौ, दा बै सुनामिया हिट खालामनो हागौ। दा हरफोरालागि एबा गाबोनहालागि सुनामिया जोबोर पावारफुलि हिट खालामनो हागौ बेबायदि चान्स दङ। बेनिखायनो बहुत हादराव साइरेन गाबगासिनो दं दा, आमेरिकानिफ्राय लानानै बहुत हादर, जेरै नोंथांमोना मोननैसो बुंनो हायो, जेरै गुवाटेमाला, रासियाथ' गावनो जाखाबाय, USA आरो मा होनो जेरै हावाइ, चाइना, माने केलिफर्निया, इकुवेडर, अस्ट्रेलिया, केलिफर्नियानि बाथ्रायाथ' जुदा जाबाय। आरो सबसे बांसिन पावारफुलि हिट जानो हागौ सोर? जापान। बेनिखायनो जापानाव जोबोर गोबां माने एडभाइजारि जारि खालामदों, माबायदि लैथो खाथिनिफ्राय मानसिफ्रा साइड जायो बेनि थाखाय मानसिफोरखौ बुंगासिनो थादों। स' बेनि जि आपडेट, बे आपडेटआ बांद्राय दासिम निउसाव नुवाखै। जिखिनि फिसा फिसा माने सुनामि सौग्रावफैदों बेखौ नोंथाङा निउसाव नुखादों। बिनि बादै आसल जि सुनामि बे दासिम फैयाखै, फैनोबो हागौ, फैयाबो जानो हागौ।
खारन बे जुदि लैथोनि बहुत गेजेराव जुदि बे बांग्रिमा जादोंबा सुनामिया बांसिन गेदेर जानो हागौ नाथाय जोबोर एसे खाथियाव जादोंबा लेन्ड मासनिफ्राय एसे खाथियाव जादोंबा सुनामि जानाया एसेबां सम्भाबना थाया बेखौ जों आइडिया खालामनो हायो आरो प्रसान्त लैथोमा जोबोर गिदिर लैथोमा बिनिखायनो बिनिफ्राय गुबुन गुबुन हादरसिम वेबा सहैनायावनो एसे 24 घन्टासो सम लागोन बहुत गेदेर नालाय लैथोमाया बिनिखायनो दा बाथ्राया जाहैबाय सुनामि जायोबा माने मोनसे हादरा मा जायो सारेन्डार खालामनो बाध्य जायो खारन बेखौ फेजेननो हानाय जेबो राहा गैया प्राय जुदि 10-20 फुट जुदि गोजौ दैया बा 30-40 फुट जुदि गोजौ दैया जुदि खनसेनो लैथोनिफ्राय ओरै नारखोबोयोबा न' बां बिल्डिं गासैबो देस्ट्रय जागोन आरो दैमाया उल्थायै बोहैलाङो दैमानि दैया आरो बै दैमानि दैया उसिफावनानै मा देस्ट्रय जाजोबो आरो बेयो सुनामिया थांखांनायनि उनाव बिनि संख्रि दैया मा खालामो एरियाखौ टटेलि देस्ट्रय खालामलाङो बिदिब्ला लोगोफोर जोबोर थाबैनो मोनसे गिलु बालु सुनामिखौ जों नुनो हागौ दासिम जा फिसा फिसा सुनामि नुदों जा कामचाटका जि पेनिनसुला बेयाव माबायदि सुनामिया 5 मिटारसो गोजौ सुनामिया माबायदि हिट खालामदों माबायदि लैथोफोराव थानाय न' बां बिल्डिंखौ बुखारनानै लांदों बेखौ नोंथाङा थारैनो नुदों नाथाय दासिम जापाननिफ्राय बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदि सिटियैनो सिटि बुखारलांनाय बेबायदि दाबो सुनामिखौ जों नुथ'वाखै जानांगौ दावराव फैगोन एबा जुदि भाग्यआ मोजांबा बै सुनामिया जोबोर फिसायैनो थांनो हागौ सुनामियाथ' फैदों नाथाय 2013 मायथाइ 2004 मायथाइफोराव जाबायदि सुनामि फैदोंमोन बेबायदि लेभेलनि दासिम वेबा सफैथ'वाखै खारन वेबा सफैनायावबो टाइम लायो बेसे जियानो जाया मानो बे आपडेटआनो होनो गोनांमोन रिक्टार स्केलाव बेसेमोन 8.8 आरो बेयो खनसेल' मावाखै सुनामि जानायनि बांग्रिमा जानायनि उनावबो बार बार बियो मावबाय थादों फिसा फिसौ मावगासिनो थादों आरो सुनामिया एलार्ट जारि खालामनाय लोगो लोगो मा जाहैबाय सुनामिनि थाखाय मानसिफ्रा गिनानै खारथिं खाथा जाजोब्बाय आरो दासिम मासे मानसिखौ जापान बा गुबुन गुबुन हादरफोरा मा खालामबाय रैखा खालामजोब्बाय गोजौ हाजोसिम लांजोबबाय माने जायफ्रा बिल्डिंआव दङ 4 ताला बिल्डिंआव लागि थानो होदों माने 3 ताला 2 तालायावबो थानानै बासायनाया नोंथाङा 4 तालायाव थानो होदो 4 ताला गोजौआलागि थानो होदो खारन लैथोनि दैया जुदि फैयोबा बे न' बाङाव सौथुना साथिंबो दावखोलांनो हागौ दैया बिनिखायनो एसे गोजौ जायगायाव थानो होदो मानसिफोरखौ फुकुशिमा दैजि पावार प्लेन्टखौबो कमप्लिटलि खालि खालामबाय बन्द' खालामदों आरो बेखौ आरो जेसेबां बेहाय कर्मचारि दं बिसोरखौबो माने रैखाथि साइड खालामजोब्बाय आरो स' गिलु बालु सुनामि नुनो हागौ जोङो दिनै गाबोननि गेजेराव